Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लांफैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअनि सायाव एसे सावरायसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय मा भिडिअ होननानै साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सानसे सिगाङाव जा मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादोंमोन बे कल रेकर्ड भाइरेल जानायखौ गोबांथार मानसिया खोनाखाबाय जानांगौ ओमफ्राय मिथिखाबायबो जानांगौ सोरनि भाइरेल जादों बेखौ खिथानांलायला ओमफ्राय बेनिनो जाय हिन्जावजों रायलायदोंमोन बै हिन्जावा मैखोमनि सायाव मा खोथा बुंदों बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों लाइभ फैनानै बिथाङा गोबांथार बाथ्रा फोरमायफैदों नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर बिनि उनाव नोंथांजों लोगो फिसिगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिन्जावफोरजों लिंक लायो अनेक हिन्जावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिन्जावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिन्जाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिनि हिन्जावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिन्जावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिन्जावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिन्जावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिन्जावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिन्जावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बिदि माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिन्जावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिन्जावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिन्जाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिन्जाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय